तो गाइस इनो जाहैबाय माइ दुब्लि दसे बारि सिङाव जिरायनानै दङ बिराद माने गरम मोनदो जिबौफोर दं नामाब्रा खाथियावलाय दासो जिबौ मासे दंमोन इयाव मिथिगोना ओरै थांबाय तो नायनो हागोन नैजाना माइया मोनाखै बैखिजाना माइया मोनजोब्बाय बैखिजानाबो माइ माखाया मोनजोब्बायानो पुरा इखिजाना थायाखै मानो होनना बुंबाथाय बुस्थुआ मा जादों माने इखौ उनाव सिगाङावनो गायदोंमोन ओमफ्राय इ साइडनिया बारा माबा जायाखै थाइफा थाइनै थायगासिनो नै फिथाइ माखाया स' माइया इ साइडआव बिराद मोजां जाजोबदो ओरैहाय पुरा लाइनाव मोजाङानो जाजोबदो ओमफ्राय नै गेजेर ससेयावसो बारा मोजां जायाखै माइया बारि सिं सिं दङ बर्तमान बारि सिं सिङावनो ब्लक बानायबाय दं सान्दुं गोसाथार बिराद सान्दुं गोसा नाया माने सान्दुङा एकदम माने फुङावसो अखा दोमैलुदोंमोन दा जिबायदि सान्दुं जादों एकदम माने मा होनो आरो दसे बेरायनो र' सान्दुङावनो बेलासियाव जिं जिं बेरायनो बिराद मोजां जायो नैयाव थान्दा बार बारगासिनो औवा सिङाव ओरैबाबो थान्दा जाखायो माने जिरायना थानो जिबौफोरसो दं नामा नायनि र' इखिजा थांनानै माइ माखाखौ नायनो हागोन माइ माखायानो माबा एम्फौ जाजोबदो सेस ओइ नै इ साइडआव माइ माखाया देराखैनो सब हाग्रा रज'जोबदो नै मा हाग्रा होनो इखो एम्फौ जाजोबदो पुरा एम्फौ जाजोब्बाय माइ माखाया सब बेलासियाव इयाव माने मैया बेलासियाव दसे थाबाय फैदोंमोन इयाव स्रो स्रो बार बारदोंमोन एकदम माने पुरा थान्दा थान्दा बेलासियाव बेरायनो बिराद मोजां जायो इयाव फोथार गेजेराव दंफां फांसेफोर थानायमोनबा हिट जासिनबावगौमोन आरो बेरायनो जिरायना थाफैनो मोजां जायो मानसिफोरा सका होनो मा लगायना दोनदो नाया सकायानो जि बाफैजोबो इयाव माने माइ फिथाइ माखाया मोनांबायना इनिया दसे दंफां सिङावनो जिरायना थाहैनि गरमाव आरो बेसे थाबायनो ना नैखिजाना इसाना मोजां जादों माइ माखाया जाना मोजां जाजोबदो सब माइया बिराद गोजौ गोजौ जादों साइडनिया हासार मोजां मोनदों नामा इयाव आरो दंफां साहानि थाखायबो माइया मोजां जादों इयाव गाइस गुवाहाटीनिफ्राय फैनो दाखालि बावै गुवाहाटीनिफ्राय फैबाय ओमफ्राय ब्लग बानायनो मोनाखै खमसे खम सानथामसो जाफैबाय फैनाया आं ब्लग बायदिसिना बानायनो मोनथाराखै गोबाव जाथारबायमोन माने ब्लग एगारनो होननानै न'आव फैना बरिं जाना दंफैयो